खुलुमबाय आं गायत्री बर' जा दा बेमार जाबाय थादों बे गथ'नि बिमानै आङो जोङो मदुइगुरि बे मा होनो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि नं 1 माजगां बेनिफ्राय मदुइगुरिनि जोङो बेनिफ्राय गथ'आ दिनै बोसोर मोनसे जाबाय बे ब्लाड केन्साराव जुजिनानै दंबाय थायो ट्रिटमेन्ट सोलिगासिनो दङ बोसोरसे जाबाय ट्रिटमेन्ट खालामनाया दा फैयै फैयै डाक्टारफ्रा बुंदों केम' दिनै 8 बारानो जाबाय 8 बार 9 बारानो जाबाय केम' होनाया केम' होखांनायनि उनाव दा डाक्टारफ्रा बुंदों बन मेरु सोलायबा गथ'आ मोजाङै हामथारगोन होननानै ओंखायनो जों दा बन मेरु सोलायनायनि जगाजग खालामबाय थादों दा एसे रां रुफानि जोंहा खस्थ' बे केम' होनायाव जोङो माने गोबां रांनि माबा जाबाय बाहायनांगौ जाबाय जोङो बा 7 लाख 8 लाख खरसा जाबाय दा जेबो राहा गैला जों दा डाक्टारफ्रा बा बन मेरु सोलायनो होदो बेबो दा गोबां 8 लाख 9 लाख रां खरसा जागोन होननानै बुंदों दा बेनि थाखायनो जों जेबो राहा गैला दा ICU दोनदों गथ'खौ बा रां रुफानि थाखाय दा बे मा होनो फार्मासि डक्टरफ्राव जोंखौ 3 लाख 4 लाखनि बिदि मा मेडिसिन बायनो होदों बेफोर मेडिसिन बायनो हायैनि थाखाय जोङो दा ICUआवनो गथ'खौ दोननांगौ जादों ट्रिटमेन्ट सुरु जायाखै मेडिसिन बायनो हायैनि थाखाय जों दा जेबो राहा नुहुराखै ओंखायनो जों मिडियानि गेजेरजों रायजो राजा नोंथांमोनखौ एसे गसाइनावबो आर'ज गाबहरदों एसे सहाय खालामदों बोर सास्रि हरथों होननानै जोङो मिडियानि गेजेरजों जों लिंहरनानै फोरमायनो सानदों बयबो रायजो राजाफ्रा एसे सहाय हायो जि हायो थाइसे थाइनै हायो गथ'खौ एसे जों बासायनायनि सेस्था खालामदों सरकारनिफ्राय जोङो जेबो सुबिदा मोनाखै बे सप्तासेयाव आङो खननै जाबाय बे टंलायाव होदावरि होनानै आङो प्रमद सारखौ लोगो हमहैबाय खेबनै जाबाय लोगो हमहैनाया सारा बुंदोंमोन सहाय खालामगोन नेथ' सहाय खालामगोन होननानै थेवब्लाबो आसा खालामनानै दं जों दा सहाय खालामहराखै सारा बेफोरबायदि मिडियानि गेजेरजों नुयोब्ला जोंखौ एसे सहाय खालामदों जोंनि बागै नायहरदों सानहरदों एसे रायलायहरदों जोंदों गथ'खौ जों बासायनो सेस्था खालामदों एसां 18 बोसोरनि गथ' जोङो मानानै न'आवबो जोङो गारनानै दोनबाय थागोन एसां नायथावथाव गथ'खौ जोङो गोलैसोनाबो दोननो हाया न'खराव बिमा बिफाया दुखु खस्थ' जेबो गैया बिफाया हनै हाजिरा मावथिंनानै गथ'फोरखौ फेदेरदों 4 हिनजावसा गथ' हौवासा गैया बे 3rd गथ'मोन 2nd गथ'आ दा फरायगासिनो दं बिबो दा बन मेरु सोलायनायाव 2nd गथ'आ होगोन बिहाबो बेमार जागोन मा जागोन जों जेबो मिथिया डक्टरा जा बुंदों बेखिनिखौ जों खालामनो सेस्था खालामगासिनो दङ रायजो राजाफोरा एसे अनहरदो जोंखौ नायहरदो जानो गैयिनि गथ' एसे सुबिदा खालामनानै बा जि हायो एसे अनहरदो जोंखौ बेखौनो रायजो राजानिसिम खावलायनाय थायो आरो बै सारमोन गिदिर गोलावफोरखौबो एसे माने आर'ज गाबहरो जोंखौ नायहरदों नुयोब्ला गथ'नो एसे अनसुंथाइ बा माबा मोनसे बेफोरनि हेल्पनि गेजेरजों जोंखौ सहाय खालामदों नायहरदों बे जानो गैयि दुखुथिया हावरिया बेफोर न'खरखौ एसे अनहरदों जोंखौ अनहरदों होननानै जोङो गासैबो रायजो राजासिम फिन खेबसे अनहरदो आर'ज गाबहरदो एसे अनसुंथाइ हरदो होननानै जोङो आसा खालामो बियो दायो 1 बोसोर जाबाय 1 बोसोरानो जाबाय बिदिनो केम'दोंनो माबाबाय थादोंमोन नाथाय केम'खौ बेसेबां होबाय थानो जोंहाबो फैसा थाखा जेबो गैला ओंखायनो दायो डक्टरफ्रा बुंदो बन मेरु सोलायनायनि बेनिफ्राय दा बन मेरु सोलायनो थाखाय जोंनाव फैसा गैया ओमफ्राय जोंहा जेबो हा हु इसेबो गैया फाननानै बेखौ नायनोबो ओंखायनो जों रायजो राजानिफ्राय आरो सरकारनिफ्रायबो एसे अनसुंथाइ लुबैयो आरो सहाय लुबैयो बेखौनो जेनेबा जेबो आरो गैया दा गायग्राबो जेबो गैया थानायाबो बे इसेयानो दा ओमफ्राय रायजो राजाफोरा एसे अनसुंथाइ होबानो जाबाय बेखौनो आरो खावलायो आरो रायजो राजानिफ्राय आरो सारमोननिफ्रायबो बेनो आरो सरकारनिफ्रायबो गैया होनाय जायाखै जेबो ओरैनो बे माबायावहाय JMCआव माबाबाय थादों आरो टिटमेन्ट लाबाय थादों बिदिनो नायबाय थादों बिदिनो न'खरनिफ्रायनो सोरनिफ्राय एसे सोरनिफ्रायबा मा होनो रां दाहार लानानै हुदाव लानानै बेबायदि नायदो आरो खुलुमबाय नंगौ बिथां दिलीप बर'नि न'खराव मोनसे जोबोद दुखुनांथाव जाथाय जागासिनो दङ बिथाङा 4 फिसाजो दङ बिथाङा माने हाजिरा मावनानै जायो बिथाङा बिदि जेबो हा हुबो गैया जे आबाद मावनानै बिदि फैसा खामायनो हानाय जेबो राहा गैया खोनानो मोननाय बायदिब्ला बिथांनि बा जों नुबाय थादों बिथांनि सासे फिसाजो
जोबोद समायना फिसाजो सासे बोसोरसेनि बारबाय बिथाङा माने केन्सार बेरामजों जुजिबाय थानाया बिथाङा माने खेबस्नि बा 8 बिदि केम'बो होबाय होननानै खोनादों दा बिदि जेबो माने बिनिफ्राय माने रैखाथि मोननो हायाखै दा हयथ' डक्टरा माने एडभाइस होदों बन मेरु सोलायनायनि बाथ्रा बुंदों दा बिथांमोना बेबायदि बेखौ माने बे जिथु ट्रिटमेन्टखौ खालामनो हानाय जेबो दाबो सुबिदा खालामनो हायाखै ओंखायनो बिथांमोना दिनैनि बे ससियेल मिडियानि गेजेरजों माने जोंनि गासै बर' रायजो राजा बिथांमोनखौ बा जोंनि आसामनि गासै रायजो राजा बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय जाहाथे बिथांमोननि न'खरखौ एसे अनहरनानै जा एसे हायो इन्डिभिजुवेलि जाय जेसेबां हायो माने बिथांखौ माने सहाय खालामनांगौ लोगोसे बिटिआरनि गाहाय बिथां प्रमद बर' बिथांखौबो खावलायहरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो खावलायहरो बिथांमोना गावनि सरकारि फान्डनिफ्राय जि हायो बिथांखौ रैखा खालामनो थाखाय जि अनसुंथाइ हरो बेखौ जों गामिनिफ्राय जों माने आसा फारियो बेखिनियानो गोजोन्थों।